जोङो बे समाव आयदानि बिसयखौहाय नायगोन। जोंनो होजानाय आयदाया बोसोन बिजाबनि 11 बालाबनि 28 सिरि। आरो आङो खावलायगोन गथ'फोरनिफ्राय माइक्र'फन मोनसे लादो। आङो माखासे पेसेजफोरखौ फरायनो खावलायगोन। बेखौ आं फरायनोसै। बोसोन बिजाबनि 11 बालाबनि 28 सिरिनि बाथ्राया बेबादिनो लिरजादों। जों खनसे गसंनि let us all stand up and hear what the theme says here. Chapter 11 verse 28. जायफ्रा गावसोरनि धोननि सायाव भरसा खालामो बिसोरो मेसेङाव बिलाइ सिरिगारनाय बादि गोग्लैगोन। आन्थाय धोरोमियाफ्रा दैज्लांनि मुस्रि बहरा बिलाइफोर बादि जाखांगोन। अननानै जाहैगोन। Let us be seated. गिबियाव इसोरा आदम हवाखौ सोरजिनायनि उनाव सोरजिजानाय मानिनि सायाव एक्टियारखौ होदोंमोन। जोथोन लानोल' नङा, नाथाय एक्टियारबो होखादों। जिब जुनारफोरनि सायाव, मिथिंगानि सायाव आरो गासैबो बिनि सोरजिजानायफोरनि सायाव। नाथाय बे एक्टियारा रोजा रोजा बोसोरनि थाखाय गोमानानै जोंनिफ्राय गोजानाव दंमोन। आरो रोजासे रोजानै रोजाथामसोनि अलमस्ट दानो जिसु फैनायनि उनाव 2000 बोसोरा आबुं जानोसै। बेनि सिगां 900सो बोसोरनि सिगां जिसु ख्रिस्ट' फैनायनि 900सो around 900 years back बे बोसोन बिजाबनि बिसयफोरखौ कालेक्सन खालामनाय, लिरनाय आरो उनाव बेखौ जथायनाय जादों। आरो बिनि बे बोसोन बिजाबखौ लिरनायनि उननि जिसु ख्रिस्ट'नि फैनाय समनिफ्राय बियो बे एक्टियारखौ गावनि फिसाफोरनि थाखाय रिस्ट'र खालामनानै होफिनदों। बियो लाबोफिनदों। दा बे एक्टियारखौ जोंनो फोरबु जिसुआ गथायफिनबाय दै। जोबोद सिरियास बाथ्रा दे, मोजां गोसोआव जों लानो। दिनै जोङो रुल खालामदों ना रुल अबाव खालामजादों? मिथिंगाजों जोङो सासन खालामजादों ना जों मिथिंगानि सायाव थानानै जों सासन खालामदों? संसारनि मानसिफ्रा जेरै सैनाङो जोंबो सैनाङो ना? संसारनि मानसिफ्रा खस्थ' मोनब्ला जोंबो मोनो। बिसोरो खैफोदाव गोग्लैब्ला जोंबो गोग्लैयो। बिसोरो जेरै थैयो जोंबो बेबायदिनो थैयो। सरासनस्रा सैथो बाथ्राया बे। नाथाय जिसुआ दिनै गोदान जिबन जोंनि थाखाय थामथिम खालामबाय। बे जिबनखौ मोननायफोरनो बे एक्टियारखौ गथायफिननाय जाबाय। दा बोसोन बिजाबनि बाथ्राया रुल खालामनो, गभर्न खालामनो बे बिसयखौनो फोरमायथिदों। बे जाबाय जोङो गाव गावखौ गावबा गावनि जिबनखौनो दैथायनांगौनि थाखाय, गावखौ मोजाङै मेनटेन खालामनांगौनि थाखाय, जे लामाजों जों थांनांगौ बे लामाजों थांनांगौनि थाखाय जोंनो लागै बे बोसोन बिजाबनि बाथ्राफोरखौ दोननाय जादों। आरो बेनिखायनो जों दिनै फरायदों बेबायदि लामाजों थाबायनांगौब्ला
बे बिफाङाव बिलाइ भरा जानाय माने something else is coming up माबा मोनसे नुजाफैगासिनो दं बेखौ फोरमायोना बिलाइ भरा जानाय माने माबा मोनसे फैगोन बिबार बारगोन बिथाइफोर थायगोन बिलाइयावनो जोबनानै थाङा बिलाइया मोनसे दिन्थिजेननायसो दा बेबायदि जिबनखौसो फोरबुआ नोंनो आरो आंनो होनो हास्थायो जे बिफाङा बिलाइ भरा बिफाङा जेबो जाया नाथाय बेबायदि बिफां दं जे बिफाङा बिलाइ सिरिनानै थाङो आङो थामथिम खालामनो हास्लाबाखसै नुहुरनाय नंला बेखौहाय खाथिनिफ्राय नुगोन आरो बेयाव बिफां फांनै दंना बेयाव बिफां फांनै दं बिफां फांसेयाव बिलाइयानो गैया गुबुन बिफाङाव बिलाइबो दं बिलाइजों लोगोसे बिथाइफोरबो दं जाहोनखौ गाहायाव लिरनाय जाबाय मा जाहोननि थाखाय बियो रानलांदों रोदानाय दंमोन नाथाय बे रोदाफ्राबो रानबाय बिफाङाबो रानबाय बिलाइबो गैया जाबाय आरो जेबो गैबावला बेवहाय रोदाबो दङ आरो बिफाङाबो गोथां आरो बे बिलाइफोरबो दं फिथाइफोरबो दं बे बिफाङाव मोननै रोखोमनि बिफां दङ जोंनि सुबुंफोरनि जिबनावबो मोननै रोखोमनि सुबुंफोर दङ आरो बिसोरनि जिबनाव बे जायो मोनसेया रानलांनाय बिफां मोनसेया बिलाइ भरा लोगोसे फिथाइफोरबो दं बेखौनो दिनैनि आयदाया फोरमायथिदों बबे बिफां फांसे बायदि जों दिनै जानानै दं आरो जोङो जानांगौ आफा इसोरनि हास्थायनाया बिलाइ भरा जानाय आरो संसारनि नाजानाया बे बिलाइ गैयै रानलांनाय बिफां बायदि खालामनाया दा चइसआ जोंनि सायाव दै चइसआ जोंनि सायाव जों माबायदि बिफां जानो हायो एबा जों जानो इच्छा जायाब्ला बेबायदि जागोन आरो बेबायदिबो जानो हायो बेयाव जाहोनफोर दङ बेखौ जों दा नायथ'नाय नङा दे जों बेखौ दा नायथ'नाय नङा जायखिजाया जोंनो इसोरा एक्टियारखौ होदों ना प्रभु जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंनि एक्टियारखौ होफिनबाय आरो जोङो बेफोरखौ लानानै इसोरनि इच्छाखौ जाफुंहोनो हानाय बायदि मोननै पद दानि फरायनायनिनो मोनसेया बोसोन बिजाबनि 18 बालाबनि 22 सिरि मोनसे खोनासंनि फरायनो रेडि ना माइक दं ना गैया नों फरायनो हागोन ओरैबायदि रेडि जादों 18नि 24 आं फरायनि जिस्नुनि खायसे मानसिफोरजों लोगोआ गोरा आमथाय खायसे लोगोफ्रा बिदा फंबायफोरनिख्रुइबो बारासिन अनज्लायो जाबाय मोनसेया गितफोरनि 119 नाम्बारनि 31 सिरि 119 verse 31 119 नाम्बारनि 31 सिरियाव बेबायदि लिरनाय दङ आङो नोंनि फोरमायनायफोराव नांथाबनायखाय आंखौ अमासि जानो दाहो बिनि टेस्टिमनिफोराव बिनि बाथ्राफोराव नांथाबनायनि बाथ्रा बुङो बोसोन बिजाबनि 18 बालाबनि 22 सिरिनि बाथ्राया बिदा एबा फंबायजों जेरै खाथि सोमोन्दोआव थायो बेनिख्रुइ साबसिन नोंजों बे सोमोन्दोआ आंहा दं बेखौ दिन्थिदों बे closer than brother बिदा एबा फंबायनिख्रुइ खाथिसिनाव होननाय बाथ्राया बियो बे गियाननि बाथ्रा
आरो बे गियाननि बाथ्राया दा प्रभु जिसुआ बे प्रभु जिसुआ जोंनि बिदा फंबायनिख्रुइबो खाथिसिन होनदों जोंनि बिदा फंबायखौ जों नांगौ समाव लोगो मोना गोबां समाव जों मोना नोंनो नांगौ समाव निदान जाब्ला नोंनि बिदाया गुवाहाटीयाव थागोन फंबाया बहाबा कलकातायाव थागोन आरो बे समाव नों हेफाजाब मोननाय नङा मरेल सापर्टखौ मोनगोन नङा नाथाय आखाइनि हेफाजाब नों मोननाय नङा बे समाव खाथिसिनाव थाग्रा सोर बे जाबाय ख्रिस्ट'आ गावनो बे ख्रिस्ट'जों खाथिसिन सोमोन्दो लानायखौनो मोननायखौनो खालामनायखौनो बेयाव दिन्थिनाय जादों आरो राजा दाबिदाबो बुंदों बिनि बाथ्राजों सिथाबनानै थानाय being stuck to the word of God इसोरनि बाथ्राजों सिथाबनानै थानाय नांथाबनानै थानाय मोनसे बाथ्राखौ आरोबाव आं लाबोदेरबावनोसै जों गोसोआव लानि बेखौ जोंनि लाइमोनफोरा गोसोआव लानि बेखौहाय बांसिननो जों मा फरायखौ गोसोआव दं दा प्रभेब्सनि आयदानि होखानाय बाथ्राजों लोगोसे जों नायबाय दा 18-24 आरो साम नाम्बार 119 31 जों नायबाय आरो दानिया जों नायगोन जहननि 15 बालाकनि 7 सिरि बे खोनासंनो फरायबाय John chapter 15 verse 7 नोंसोरो आंनियाव थायोब्ला आरो आंनि बाथ्राफ्रा नोंसोरनियाव थायोब्ला नोंसोर इच्छा जानाय मानिखौ बि आरो नोंसोरो मोनगोन जोंनि इसोरनि बाथ्रायाव थानाय आरो बिनि बाथ्राया जोंनियाव थानायजों माबा जायो We abiding in the word of God and his words abiding in us in you and in me जोंनि बिनि बाथ्रायाव थानायजों आरो प्लास बिनि बाथ्राया जोंनियाव थानायजों दानिया समान समान माबा मोनसे जाबाय whatever you wish नों जे इच्छा जादों नों मा इच्छा जादों बेफोरखौ नों मोनगोन आरो बिनि अपोजिटखौ जोङो बुङोब्ला जों बिनि बाथ्रायावबो थायाखै बिनि बाथ्रायाबो जोंनियाव गैयाब्ला मा इच्छा जादों मोननाय नङा होननाय जादों बे मोननाय नङा बेनिखायनो गावबा गावनि खायदा बुद्धि बाहायनांगौ मोना नालाय बिब्लाबो बाथ्रायानो गैया नालाय not abiding in his word and his words not abiding in us अब्ला मा जाबाय जोंनि इच्छा जायो गोबां We wish to have so many things in our lives and we do not have जोंहा गैया बेनिखायनो मा जायो थगायनांगौ जायो खायदा खलमजोंबो बेबस्था लानांगौ जायो बोलोबो बाहायनांगौ जायो गुबुनफोरनि सायाव सेनांगौबो जायो बाइबेला बुंदोंमोन इसोरनि बाथ्रायाव थायोब्ला आरो बिनि बाथ्रा जोंनियाव थायोब्ला अब्ला मा इच्छा जादों बेखौ नोङो मोनगोन मोना नालाय जोंहा नांलायनांगौ जायो जेम्सनि चेप्टार 4 नि बाथ्रा जाकबनि सारियाव नायब्ला डिटेल बेयाव मोनगोन आरो the reasons of today's problems we are facing दिनैनि आथिखालाव बर्तमानाव मा जेंना जादों बे गासैनिबो जाहोना बे जेम्सनि चेप्टार 4 आव दं मानो जादों जोंनि ससाइटियाव जोंनि न'खराव जोंनि समाजाव जोंनि हादराव मानो बेफोर जेंनाफ्रा नुजाथिगासिनो दङ बेनि जाहोना बेयाव लिरनाय दं नाथाय इसोरा जोंनो सलुसननि बाथ्राखौ होगासिनो दङ दा बेनिखायनो जायफ्रा बिनियाव भरसा खालामगोन
बिसोरो बेबायदि बिलाइ महरा बिफां जागोन आरो बिसोरनियाव गोबां रोखोमनि आनजाद रोखोमनि चेलेन्जेसफोर फैब्लाबो बिसोर गसंथागोन। नाथाय जायफ्रा बेयाव थानाय नङा संसारनि बुथुमनायफोरावसो बिसोरो भरसा खालामो, बिसोरो बे रानलांनाय बिफां बादि होनदों। गोलोम बोथोराव बिलाइ सिरिनाय बादि रानलांनाय बादि जागोन होननानै बुंदों। नाथाय जायफ्रा बिनि बाथ्राजों दैदेनजायो, बिनि धोरोमखौ हामजायो, बिनि राइटियासनेस धार्मिकताखौ हामजायो, बेयाव थाबायो, बिसोरनि थाखाय बेबायदि जिबन दं जाय जिबना बे बुहुमनि सात जाल्लाफोरजों चेलेन्जेसफोरजों जेंनाफोरजों एफेक्टेड जाया। बे जिबनखौ फोरबोआ जोंनो दिनै थामथिम खालामनानै आग्लाय बिलाइ खालामनानै होबाय। If anybody wishes, if anybody is willing, सोरबाया गोसो जादोंब्ला बे जिबनखौ गावनियावहाय लाब खालामनो हायो। दा जहननि 15 बालाब होनाय लोगो लोगो बेयो जाखा बिफांखौ फोरमायदों। दा जाखा बिफाङाव दालाइफ्रा थायो आरो बे दालाइफ्रावसो गासैबो बिलाइफ्राबो थायो, बिथाइफ्राबो थायो आरो बेफोरो बिफांखौ समायहोयो। आटपदाव एसे उननि बोसोर फरायलांब्ला जों मोननो हायो बिलाइ भरा जानाया इसोरनि बाथ्रायाव थानाय आरो बिनि बाथ्राया जोंनाव थानाय, जोङो बिथाइ थायग्राफोर जायो होनदों आटपदाव। आरो बेजों बिफाङा समायहो जायो, आफाया समायहो जायो, फोरबोआ समायहो जायो आरो जों गासैयावबो जों स्टेन्ड खालामनानै फोरबोखौ बर' खालामनो हायो। दा बे जिबनखौ बेबादिफोरनो फोरबोआ होबाय। फरायबोनिनो जहननि 1 बालाबनि 12 आरो 13खौ फरायनो। John chapter 1 verses 12 and 13. खायसे बिखौ बिसास खालामदों आरो इसोरनि बिसाफोर जानो बियो इख्तियार होदों। बिसोरो थैजों नङा, मोदोमजोंबो नङा, मानसिनि गोसोजोंबो नङा, नाथाय इसोरनि सारि जाबाय, इसोरजों सारि जाबाय। खायसे जिसुखौ फोथायदों, इसोरनि बिसा होननानै सोरगोनिफ्राय फैनाय होननानै फोथायदों। Many of those people in the time of Jesus, जिसुनि समनि मानसिफोर गोबां मा जादों? They did not believe Jesus is the Son of God. इसोरनि बिसा होननानै बिसोर फोथायाखै। नाथाय खायसे some of them believed in him. बिखौ फोथायबाय, खायसेया माखासे फोथायबाय आरो जायफ्रा बिखौ फोथायबाय, बे फोथायनायफोरनो प्रभु जिसुआ एक्टियारखौ होबाय, मोनसे एक्टियारखौ होबाय। Those who believed in him might be the children of God. इसोरनि बिसाफोर जानाय बादि बिसोरनो प्रभु जिसुआ एक्टियार होबाय। बियो थैजों नङा, मोदोमजों नङा, बाय'लजिकेल सोमोन्दोजों नङा, सोरबा सासेनि सायाव ट्रास्ट खालामनायजों नङा, गावनि दंनायफोरजों नङा, नाथाय बे इसोरजों सारि जाबाय। बेनि बाथ्रानि गेजेरजों इसोरजों सारि जाबाय। बाय'लजिकेल नङा, बियो थैजों नङा, मोदोमजों नङा, नाथाय बे जिउजों इसोरनि सारि जानाय बिसा जाबाय आरो बे बिसा जानाय मानसिहा दिनै गोथां जिबन दं। बे गोथां जिबना संसारनिफोरजों एफेक्टेड जाया, संसारनि जेंनाफोरजों एफेक्टेड जाया। माबोरै एफेक्टेड जाया?
आं सिगां फैजेनब्ला ओरै सोनाब जायो नामा खैरो जुलियावहाय फैजेननाय समाव जेबायदि नुफैदोंमोन दा थांब्ला मोजांसिन नुसिगोन आं फैजेननाय समाव खोथादों आरो आंनोहाय माबा फांसे बिफां गायनांगौब्ला गायब्लाबो फोथांनोनो गोब्राबखा नालाय हासो खोग्रोनांगौ आरो हा अन्थाइफोरखौ बोखानानै हासो खोग्रोनांगौ आरो बोथोर लानानैसो गायोब्ला थाङो आरो गोथां जायो नाथाय रानलांनाय बोथोराव गुदुं बे बोथोराव जुदि गायोब्ला थांनायबो नङा बिलाइयानो थाया गांसेबो बिदि सिरिलांजोबो नाथाय एसे सेकेन्ड टाइम आं फैबावब्ला एसे गांसो नुफैजेनबाय माइ हानाय नुफैजेनबाय नायनो मोजां जाजेनबाय आरो बिनि उनाव दुब्लि नुजेनबाय आरो दा नायनो मोजांसिन जाबाय दा गोबावसै थांनाय जायाखै थांब्ला नुहैसिगोन मोजांसिन नुहैसिगोन दा जायगा जायगा बेबायदि दं सोरनिबा बागानफ्रा थांनाय खै बोसोरनि गेजेराव इभेन थांनाय बोसोरावबो रानदों आरो गय फिथाइफ्रा फानजायाखै फानजादोंब्लाबो आधा दामावसो फाननो गोनां जादों जेरै हेल्दि नङा फिथाइफ्रा रानलांबाय फिथाइफ्रा बिनि थाखाय लस जादों गोबांहा मानो जादों अखा गैयामोन गोबां सम अखा हायाखै आरो बेवहाय गुदुं बे बिदुंजोंनो गय फिथाइफ्राबो नस्थ' जादों आरो जोंनि आत्मिक जिबनावबो बेबादि जों एफेक्टेड जायो साफिसियेन्ट नैबेबायदि बिफां बिलाइ गोथां जानानै थानाया गोब्राब जायो गोबां समावहाय आरो जाहोनफ्रा बेयाव दङ मानो गोथां जादों मानो गोरान जादों आं दहायनो बुंखाबाय बे बिफाङा रोदाया थिग जायगायाव थांब्ला मोजां हायाव बियो मोजां रसखौ मोनखायो बियो जेबो कमप्लेन खालामनो गोनां जाया आरो अभाबबो जाया मानोना लिरनाय दङ गितमालानि 23 नाम्बारावहाय Psalm number 23 बेयाव लिरनाय दङ से सिरियावहाय The Lord is my shepherd, I shall not want. फोरबोआ आंनि लावखार आंहा थोआ जाथारनाय नङा अभाब जाथारनाय नङा आरो गाहायाव फरायलाङोब्ला रोखोम जेंनाफोरनि गेजेरजों थांनांब्लाबो खोमसि दरसि दरलापनि गेजेरजों थाबायलांनांगौ जाब्लाबो मुंबो गाज्रि खालामजानो आङो गिनाय नङा होननानै बुंनाय दङ मानो गिनाय नङा बि सोरजिगिरियानो आंबो बेंग्रायानो लावखारानो आंजों लोगोसे दं आरो बेनि लावथिया बे थखना आंखौ सान्थि दोनो होनदों दाखालि गथ'फोरखौ आं बुंदोंमोन बेखौनो आं फरायहोदों आरो बुंदों लावथि आरो थखना जोंखौ सान्थि दोनो थारमाने डिसिप्लिनासो जोंखौ सान्थि दोनो डिसिप्लिन गैयाब्ला डिसिप्लिनबो रोङाब्ला गथ'फ्रा असान्थियासो जागोन असान्थिनि जिबनसो मोनगोन नाथाय बे लावथिया जोंखौ सिगियोबो जोंखौ प्रटेक्सनबो होयो आरो जोंखौ फोरोङोबो दा बेबायदि मानिनायजों सोलिलांनाय जिबनाव फोरबोआ थाफायोखाय गिनांगौ गैया गाहाम आरो मायाया goodness and mercy shall follow me in all the days of my life गासैबो मुगाफोराव गासैबो समाव गाहाम मायाया आंजों थाफागोन सानफ्रोमबो मोजां जागोन सानफ्रोमबो गाहाम जागोन आरो आङो फोरबोनि न'आव लागारबाय थामैगोन I shall dwell in the house of the Lord forever लागारबोनि थाखाय आङो आफानि न'आव थागोन abiding in the word of God इसोरनि बाथ्रायाव थानायखौनो बुंदों बेबायदिफोरहा प्रब्लेम जाया प्रब्लेमा जागोन नाथाय साननि समावहाय जों एसे नायगोन मा प्रब्लेम फैयो नाथाय बेजों माबोरै स्टेन्ड खालामो जों बेखौ नायगोन दा जोङो बेबायदि जिबनखौ मोनबाय फोरबोखौ फोथायनानै नाजावनानै बिनि बाथ्राजों थाबायनाय मानसिफोरहा बेबायदि बिलाइ बहरा बिफां बादि जिबनखौ जोङो मोनबाय आरो बे बिफांहा
बेबायदि आसा दङ आरो बेहा अभाब जाया बे जिबनखौ जोङो दिनै फोरबोनिफ्राय लाब खालामबाय मोनसे एग्जाम्पलजों जों नायनि दै सेकेन्ड करिन्थियान्सनि 5:17 आव 2 करिन्थनि 5 बालाबनि 10 सिरियाव बुंनाय दङ इफ एनिवान इज इन क्राइस्ट सोरबाया ख्रिस्ट'नियाव दङब्ला इज ए निउ क्रिएशन बेयो गोदान सोरजिजानाय गोदान दाजानाय the all has passed away and he or she has become new बे गोदान जाबाय गोजामानिया थांजोबबाय बेयो गोदान जाबाय मोनसे सम लानानै मोनसे एम्फौ जों जाग्रा एम्फौआबोखा जों जाग्रा एम्फौआबो आरो गुबुन एम्फौफोर दङ सिखिरिनि सिगां एम्फौला जायो एम्फौ जायो आरो बे एम्फौ समाव बिहा लिमिटेशन गोबां दं बिहा गोबां लिमिटेशन दङ बिनि जानायाबो आलादा बिहा गावहानो जानाय दङ मा जायो जाया जों मिथियो आरो बिनि मुभमेन्टआ जोबोद लिमिटेड आरो बिहा डेन्जार गिनांगौआ बांसिन दं बियो मोनसे लामा बारनांगौनि थाखाय बेसेबां मिनिट नांगोन बै लामाखौ बारनांगौब्ला बिहा बेसेबां सम नांगोन आरो बे बारलांफुनाय समाव नोंसोरो बाइक सालायनानै फैयोब्ला बेजोंबो थैनो हागौ बिनि डेन्जाराबो दङ रिस्कआबो दङ बिनि बारलांनांगौआबो गोबां सम नांगौ आरो बिनि थैनायनि रिस्कआबो बारा दङ आरो बिनि जानायाबो बे बिलाइफ्रानोसै बिलाइफोरखौनो जानानै देरो सानदों खोमा बेनो बेस्ट फुड होननानैहाय ना बेनो साबसिन जानाय होननानै गाव जानायखौनो बे जेबो मिथिया साबसिन जे दंबावो जानाय मोजां जे दंबावो बे मिथिया आरो गावनि लाइफआ जे बेयाव रिस्ट्रिक्टेड बियो बेखौबो मिथिया बेनोसै होल लाइफआ बेनोसै नाथाय जेब्ला बियो सिखिरि जाबाय सिखिरि जानायनि उनाव बिनि रेस्ट्रिक्शननिफ्राय बियो बारग'बाय लामाखौ बारस'नांगौब्ला बिहा बेसेबां सम नांगौमोन दानिया बि लामाखौ बारस'नो बिहा उइदिन ए सेकेन्ड बियो बिरलांनो हाबाय आरोना सिखिरिफ्रा आरो नोङो बाइक सालायबोब्लाबो सिखिरिखौ बुथारनो हाला थैलाना ना सिखिरिया नाथाय एम्फौ जानानै थानाय समाव एम्फौला जानानै थानाय समाव बे बाइकजों फुलांजाब्ला कारजों फुलांजाब्ला बे थैनो गेलेबाय नाथाय बे सिखिरि जानाय लोगो लोगो बेनिफ्रायबो बारग'बाय थैनायनि रिस्कआ दानिया अलमस्ट गैलायानो बेनिफ्राय जानाय लोंनायालाय जानायबोथ' बे सोलायबाय बिलाइ सानदोंमोन गावनि जानाय बिलाइनि रसानो गोथावसिन खोमा होननानै नाथाय बे नङा बेखौ बे जानाङो बिलाइ जायो खोमा सिखिरिया सिखिरिफ्रा बिलाइ जाला मा जायो गोदै बिदैसो सोबो एम्फौ जानानै थानाय समाव एम्फौला जानानै थानाय समाव बियो बिनि एक्सपिरियेन्सखौबो मोनखायाखै बिनि नलेजआबो बे लिमिटेडखामोन बे मिथिखायामोन साननोनो हाखायामोन एसेबां जे बिदै गोदै दङ बिनि माने दंना गैयैखौनो बे मिथियामोन बियो जे बेबायदि बिदै सोबनानै थांनानै थायो बेखौ मिथियामोन बे जे बिरबायबायनो हायो बेखौबो मिथियामोन नाथाय जेब्ला बियो सिखिरि जाबाय लाइफआ टटेलि चेन्ज जाबाय निउ जाबाय दा ने निउ जाबाय बे जोबोद जोंनि थाखाय बुजिनो गोरलै आरो इजि बेनिखायनो जों बेखौहाय गोसोखाङो बेबादिनो जोंनि आत्मिक जिबनाव जायो जोंलाय सानो जोंनि सरासनस्रा जिबनानो बेनोसै होननानै जोंहा जे सोलिबोनाय जिबन दं बेनोसै परम्परानिफ्राय सोलिबोनाय बेनोसै जिबना होननानै जों सानो गोबां समावहाय गोबाङा सानो बेखौहाय नाथाय बियन्ड देट जोंहा जे मोनसे जिबन दंबावो बेबादि गोदान जिबन जों मोननो
जोंहा बेबादि पसिबिलिटि दङ सम्भब जोंनि थाखाय बियो बेखौ साननो गोब्राब जायो दा हमनानै ला जोङो थाबायलांनाय समाव एबा जों बे हायाव थानाय समाव गोजौजों जोंनि मेदामा गाबोननि अखानायै बिरलांगोन दानिफ्राय गुवाहाटीनिफ्राय बिथाङा बिरलांगोन आरो बिथाङा फ्लाइटजों थांनाय समाव मा दं मा गैया बेखौ जेबो केयार खालामनाय नङा बियो सोर माबोरै दं सोर मा मावदों सोर माबोरै सोलिना दं बेखौ बियो जेबो केयार खालामनाय नङा साननायबो नङा नोजोरबो लाखिनाय नङा बियो जे लामाजों थांगोन जेराव सहैनांगौ डेस्टिनेसन दं बेयाव सहैगोन समबादि बिनि साननाया बेल' जागोन नाथाय गाहायनिफ्रा माबायदि थादों थायाखै बियो बेखौ जेबो मिथिया आं मोननै एग्जाम होबाय दा मोनसेया एन्थलानि सिखिरि जानाय मोनसेया जों हायाव थाग्राफोर आरो एर'प्लेनजों थांग्राफोर जोंनि हानि बे संसारनि बादि जिबन खांनाय आरो आफा इसोरनि इच्छा जानाय बादि जिबन खांनायजों फाराग दं जायहा बे जिबना थाबाय जायनो बे गोदान जिबना दङ बे मानसिया बेबादि फोरबोनि जोंखौ होनगोन सुपार नेचारेल होननानै नाथाय सोरगोआवहाय बेनोखा नेचारेलि बेनो जाखायो सोरबाया जब्रानिफ्राय सिखाजाब्ला जोङो मिराकेल होनो दा सोरबाया माबा मोनसे अद्भुत नुथायफोरखौ नुब्ला अब्ला बेखौ मिराकेल होननानै बुङो नाथाय नेचारेलि जिउआरि बिथिङाव बेनो जाखायो दा बे जिबनखौ आफा इसोरा जोंनो लानाय थामथिम खालामबाय जोङो बेफोरनि सायाव स्टेन्ड खालामनानै रुल नम्बर खालामनो हानाय बायदि जोङो बे गासै जेंनाफोरनि गोजौआव थानाय बायदि मोनसे एग्जाम्पल आरोबाव नहानि नावखौ गोबां दं खिन्थु मोनसे आं बुंगोन नहानि नावा जाहाजा जेब्ला दैयानो गैयामोन बे जाहाजा हायावनो दंमोन आरो जेब्ला अखा हाबाय अखा हानायनि उनाव गोबां अखा हानायनि उनाव फ्लाडेड जाबाय लोमफबबाय बाना जाबाय बेवहाय आरो बे समाव लासैनो जाहाजा गोजौआव थांबाय आरो जेसेबां अखा हादों एसेबां गोजौआव थांदों जेसेबां दैया दुखोलांदों एसेबां बे जाहाजाबो गोजौआव थांदों बेबादि जिबन दिनै फोरबोआ जोंनो होबाय माब्लाबा जों सानो जेंना फैब्ला कमप्लेन खालामो प्रब्लेम फैब्ला जों कमप्लेन खालामो नाथाय प्रब्लेमा ओरैबायदि होनदों स्प्रिंबोर्ड गथ'फोरनि एग्जामा नै दा जागोनलाय मेट्रिक आनजाद जागोन आरो HSC 12नि एग्जाम जागोन दा बे एग्जामखौ नोंसोरखौ डिस्ट्रय खालामनो नङा स्पइल खालामनो नङा every exam is conducted in order to promote you students to other higher classes मोनसे क्लासनिफ्राय गुबुन गोजौसिन क्लासावसो नोंसोरखौ प्रमोट खालामनो थाखाय दिखांनो थाखाय आनजादखौ होनाय एबा खालामनाय जायो आनजाद गैयाब्ला रावबो गोजौआव देरलांनाय नङामोन जोंबो फैनाय नङामोन दा जोंनि सारमोनाबो मेडाममोनहाबो मोनसे समाव गाहाय थाखोआव दंमोन नाथाय एग्जाम होयै पास जायै दिनै बेबायदि टिचार जालायफैनो हाबाय लिडारशिपआव थानानै इसोरनि हाबा मावनो हाबाय दा गथ'फोरनि आनजाद जानाया स्पइल खालामनो नङा दिखांनो थाखायसो जोंनियाव जेंनाफोर फैयो बे जेंनाया सैताननि बादिब्ला आनजाद नस्थ' खालामनायनि बियो आरो आफा इसोरनि इच्छा बेजों जों दिखांजानाय मारै जों सानफ्रोमबो आनजाद लाजायो संसारनि बे सरासनस्रा जिबनावहाय दा बेयाव जोङो जेबो थामथिम एग्जाम लिरनो थां जेबो नाफोरा बे पारसेन्ट जानाय नङा अब्ला नोंनि लाइफआ स्पइल जाबाय जामारगोनबो जायहा प्रिपेयार खालामा जायहा थामथिम खालामा गावनि एग्जामनि थाखाय बे लिरनो हानाय नङा अब्ला बियो
गोजौ फारसे दिखांजानाय नङा जोंनि आत्मिक जिबनावबो जों थामथिम नङा आनजाद फैब्ला जिबना स्कल जागोन फोथायनायाव जों देरलांनांगौमोन जोङो गाहायावसो खोख्लैजागोन सानफ्रोमबो जोंनियाव आनजाद फैयो बोसोन बिजाबनि द' बालाबनि द'निफ्राय दानसेखौ फरायब्ला बोरैबाब्ला लाजिसिंसिंबो जायो बोरैबाब्ला इन्टारेस्टिंबो जोंनि थाखाय ना बेयाव मा लिरनाय दङ मोस्रोमफोरनाव थांनो दोनदों मोस्रोमफोरनाव थांनानै सोलोंहैदो होननानै बुंदों बे मोस्रोमफोरहा बेबायदि गोबां केरेक्टारिस्टिक्स बिसाद दङ बैखिष्ट आखुथाय बिसाद दङ बे जाबाय बिसोरनि रावबो देरसिन गैया उन्दैसिनबो गैया रावबो देरसिन फिसासिन गैया जोंनि इसोरनि रायजोआवबो देरसिन फिसासिन गैया दे आरो बिसोरनियाव इउनिटि दङ बिसोरनियाव खौसेथि दं आरो बिसोरनियाव मा दंबावो बिसोरनि माफ्रोमबो मोस्रोमफ्रा जोबोद इन्डास्ट्रियास लेजि मोस्रोम गैया गोनां मावथारै बेबायदि जिरायनानै थानाय मोस्रोम गैया गोनां बिसोरो जेब्लाबो इन्डास्ट्रियास मावख्रुबग्रा जिरायनानै थाया रेस्ट लानानै थाया बेबायदि मावख्रुबग्रा जोंनाबो इसोरा हास्थायदों जोंनि मावख्रुबनाय जिबनखौ बेजों जों इसोरखौ गौरब खालामनो हानाय बायदि बिलाइ भरा जानानै जों बिथाइ थायनायजों आफाखौ समायहोनो हानाय बायदि आरो मोस्रोमफोरनियावहाय जों मोनथाम नायबायना मोनसेया गिदिर उन्दै गैया मोनसेया इउनिटि बिसोरनि सेरखाय फेरखाय जानाय गैया बिसोरनियाव मावख्रुबनाय दङ आरो गोबां बिसोर आखुथाय दङ जोंबो जेब्ला इसोरनि बाथ्राजों दैदेनजागोन अब्ला जोंबो गिदिर उन्दै जोङो बासिनो हानाय नङा गावबा गावनि मोदोमखौ नाय बबेबा जोंनि मोदोमनि बाहागोफ्रा देरसिन नुजासारनाय माखासे बाहागोफ्रा जेबो नुजासारनायावबो गैया नाथाय मोजां फांसन होगासिनो दं नोंनि ब्लाडनि फांसनखौ नों नुवा नाथाय नोंनि महर मुस्रिखौ नों सानिखौसो नुयो नोंनि थैनि जे फांसन जानाय बेजोंसो जों गोथाङै दं हार्टनि फांसन जानाय सिङावसो थायो नुफेरा नायनानै बाख्नाय जानाय हार्टआ मोनफेरा बे मैखुना नाथाय बे सानियासो बांसिन मोखां बे महर मुस्रियासो बाख्नाय जायो अब्लाबो गिदिरसिन उन्दैसिन बिसोरनियाव बेबायदि गैया गासैहाबो बिबान मावनांगौ फांसन बिसोरहा दङ मोस्रोमफ्राबो बेबायदिनो सोलियो जोंनि मंगलियाबो बेबायदिनो सोलिनो हानाय नंला आफाया समाय होजानाय जोंबो बेबायदि इउनाइटेडलि इन्डास्ट्रियास जों जानानै थाबाय थानो हायोब्ला जों गोबां खामानि मावनो हागोन दा जोंनि बेबायदि बिलाइ बरा बिलाइ थाइसेगा बिफां जानानै इसोरखौ समाय होनांगौनि थाखाय आरो जोंनि बे फाखिजुलि सार्केलनि गेजेरजों इसोरनि इच्छा जानाया बयनिबो थाखाय जेन बयनिबो जिबनाव आरो गासै जोंनि सारिगिदिं बेफोरो गोसारो आरो बयबो नुनो हायो माथाइनि 5 बालाबनि 13 सिरि आरो 14निफ्राय 0 सिरिखौ फरायोब्ला बेयाव मोननै बाथ्रा दं मोनसेया संख्रिनि बाथ्रा बुंदों आरो गुबुन मोनसेया सोरांनि बाथ्रा दं बे सोरांखौनो बुंनि दे एसे जोङो जेसेबां बेयाव बाल्ब नुदों नै बेयाव जोंगासिनो दं मोनसे खैथा बेहाय दङ नै बाल्बफ्रा फ्राय जोंजोबदोंआनो बे बाल्बखौ गोजौआव आलायनाय जादों गाहायाव दोनाखै मानो दोनाखै बे बाल्ब मोनफ्रोमखौबो रावबो गाहायाव दोनाखै गासैखौबो गोजौआव दोनजोबदों रावबो बुङाखै बाल्बखौ लाङोब्ला गोजौआव आलाय होननानै बुङा
जों बयबो मिथिगौ every one of us knows that we need to put the bulb up there गोजौआव जों दोननांगौ होननानै जों बयबो बेखौ मिथिखायो रावबो फोरोङाखै जों नुबोनायजों जों सोलोंदों बाल्बखौ नोंनि गाग्रा जायगायाव दोननाय नों नुनाय नङा आरो बे बाल्बनि फांसना जाबाय स्रां होनाया आरो बे स्रां होनायजों बियो जोंखौ नुनो होबाय फरायनो होबाय गावजों गाव नुलायनो होबाय समायनाय लाबोबाय दा बे बाल्बा बेबायदि दै जोङो बेयाव थानाय समावथ' बाल्बनि सिङाव थानानै स्रां मोनबाय मोनाबिलियाव नाथाय बे पेन्डेलनिफ्राय जों ओंखारनानै जेब्ला थाङो बाल्बखौ जोङो बेखौ लानानै थांनो हाया नों लांब्लाबो बे जोंखानाय नङा नाथाय जोंना बेटारि गोनां टर्च लाइट जों लानानै थाङो बेखौ सुनानै थाङो जोङो ओमफ्राय टर्च लाइटखौ रावबो उनाजों सिरा सिरो टर्चखौ रावबो उनाजों सिरा टर्चखौ बयबो सिगांसो सिरो मानो सिरो that means बे टर्च लाइटआ नोंखौ लिड खालामगासिनो दं बे टर्च लाइटआ मानसिखौ लिड खालामगासिनो दं नों उनाव सिरोब्ला मा जागोन नोंबो गोग्लैगोन टर्च लाइटआबो गोग्लैगोन नुग्रायासो जुदि उनाव थायोब्ला नुनो रोङैयासो सिगाङाव थायोब्ला अब्ला बे गोग्लैखागोन बेजों आं मा बुंनो हास्थायदों प्रभु जिसुआ बुंदों दा I am the light of the world आंनो संसारनि सोराङा John 8:12 आरो माथाइनि बाथ्रा बुंलायबो बे 5:14 You are the light of the world माबोरै जाखो ज'नि 1:12-13 जों फरायबाय खायसे बेखौ फोथायबाय आरो फोथायग्राफोरनो बेयो गावनि फिसाफोर जानो हानायनि एक्टखौ होबाय दाना इसोरनि फिसाफोर जानाय फोथायारिफोरखौ बुंबाय नोंसोरनो संसारनि सोराङा जिहेतु जों एक्सेप्ट खालामबाय The one who is light is accepted, received in our lives. जोंनि जिबनाव जे स्रां बे प्रभु जिसुखौ जों नाजावबाय नाजावनायफोरा बे स्राङा दिनै दङ आरो बे स्राङा जेरै टर्च लाइटआ नोंखौ सिगाङाव थानानै जेराव सहैनांगौ बेयाव लाङो बादिनो दिनै जोंनि बिमाफोर बिफाफोर दैदेनगिरिफोरजों लोगोसे लाइमोन आरो गथ'फोर जोङो स्रांनि मानसिफोर इसोरनि फिसाफोर मुंख'जाखाङो अब्ला नुग्रा हिसाबै नुनो मोनैफोरखौ दैदेननायनिबो बिबान मोनबाय नुग्राया बबेयाव थांनांगौ बेयाव लांनांगौनि थाखाय संसारनि सुबुंखौ गाव गावनि नखरफोरजों लोगोसे खाथियाव थानाय खाथिनि सारिगिदिंनि सुबुंफोरखौबो जोङो एसे सार्केल हिसाबैबो गुबुन सुबुंफोरखौ जोंनि मावनाय दांनायजों आफा इसोरा जेखौ डेस्टिन खालामबाय जेराव थांनांगौ बेखौ थि खालामबाय बेयाव थांनायाव नों आंहा दिनै जोंलारि जानानै स्रां होग्रा जानानै दैदेनलांनायनि लिडारशिपनि खामानिखौ मोनबाय स्रांनि बिबाना बे टर्च लाइटआ उनाव थाब्ला गोग्लैगोन जोङो दिनै उनाव थाग्राफोर नङा सिगाङाव थाग्राफोर जौसिनाव थाग्राफोर बाल्बा गानो थायाखै दोनजादों बियो नाथाय बियो जेब्ला जोंनो रोङा जागोन अब्ला बेखौ हाननानै गारबोनाय जागोन फोरबोआ बुंबाय आंनो संसारनि स्राङा आरो बे स्रांखौ नाजावनायफ्रा दिनै स्रांनि फिसाफोर जाबाय आरो बे स्रांनि फिसाफोर जानायखाय दिनै गुबुनखौ दैदेननायनि बिसायखौ मोनबाय आरो बे थमाव दोनजाबाय गोजौआव दोनजाबाय दिनै गोजौआव थानानै स्रां होनो नांगौमोन नाथाय स्रां होनो हायाब्ला हले बेखौ बाल्बखौ गारहरनाय जागोन जेनिबो खामानि गैयिखाय बेखौ गारहरनाय जागोन हानफिननाय जागोन गाहायाव लाबोफिननाय जागोन जोंनो इसोरा दिनै बे बिबानखौ होदों बिलाइ बरा जानानै जोङो बिथाइ थायनायजों आफाखौ समायहोनो हानायजों जोंनि प्रग्रामखौ नायब्ला समा जोबबाय 10:30 दा बेनिखायनो आंबो आंनि टाइमखौ 1 घन्टा लाजोबनो आं हास्थायाखिसै उननि सेसना इफेक्ट जागोन दा बेनिखायनो जोंहा सेसन दंबावखाय हिसाबै
जों बेखौ कन्टिनिउ खालामगोन जोङो बेखौल' गोसोखांनि जोङो रुल अभार खालामनाय नङा दै संसारजोंहाय नाथाय जोंसो रुल अभार खालामनो हानायनि जोंसो गभर्न खालामनो हानायनि रुल अभार खालामनाया नेगेटिभ सेन्सआव नङा सरकाराव जायफ्रा बिबान मोनो मन्त्रि सन्त्रि जाहैयो बिथांमोना खाबुसो मोन्दों मोजां सासन खालामनायनि जोंनि इसोरा बे गभर्न खालामनायनि रुल खालामनायनि सासन खालामनायनि जोंनि एखतियारखौ होबाय बे जोंनि खाबु आरो बेखौ लानानै जोङो दिनै आफा इसोरनि इच्छा जानाय बायदि जोङो थाबायनायजों लोगोसे गुबुनखौबो जोङो दैथायलांनो नांगौ आरो बेबायदि मावग्राफोरहा मा मा इसोरनि बोर दं बेखौबो जोङो उननि सेसनाव कन्टिनिउ खालामो दासिमनि थाखाय आफा इसोरखौ हामबाय आरो गासैबो पेन्डेल सिङाव थानानै इसोरनि बाथ्राजों लोगोसे इसोरखौ समायहोनाय बयखौबो आङो हामबाय होनदों इसोरनि गोबां बिबांनि बोरनि सुफुंनाय बिनि जिउनि दैदेननाय आबुंथिया नोंथांमोनजों जों बयजोंबो लोगोसे थाथों जिसु ख्रिस्टनि मुङाव आरज खालामो सोरगोनि अनखौ गोथां आफा हामबाय होननानै बे समाव Oh Lord, you have been with us, guiding us into all truths. Let us be responsible and leading people into all truths that we may glorify your name. प्रभु जों नोंनि धोरोमनि थिखौ नोंनि धार्मिकताखौ प्रभु लानानै थाबायलांनायाव नोंनि गोथांखौ प्रभु जों लानानै आफा गुबुनखौ बर्सायावबो लाबोनाय आरो जोङो प्रभु गोबां बेबायदि मावनायजों फिथाइ थायग्राफोर नोंखौ समायहोग्राफोर जानो हानाय बायदि जोङो बेबायदि प्रभु मावग्राफोरनि सायाव नोंनि बानखानाय गोबां बोरफोर दं प्रभु बेफोरखौ जों नाजावनानै आफा लागारबो नोंखौ समायहोग्राफोर जानो हानाय बायदि दासिमनि थाखाय प्रभु नोंखौ हामबाय होनदों आरो थाबायनाय आयदाफोरखौबो जेनि फारिलाइनि बाहागोफोरखौबो नोंनो गथायनानै आफा हामबाय होननानै बेलासियाव बासायग्रा जिसु ख्रिस्टनि मुङाव बिबाय आमेन